यही है वो प्लेस जहाँ त्रिपुरी सुल्तान त्रिपुरी सेना बना के महारानी ने 80 जून दंगा करवाने का इंस्टिगेट किया, ऐसा चार्जेस लगाया हुआ है। ये हमेशा बार बार चीफ मिनिस्टर थे तब का मानिक सरकार ने यही जगह को ब्लेम किया था। आज भी ये चिनी बागी तिनी और चलो बार बार सजा खा आफरो बाहायना महारानी बिबु कुमारी देवी न और त्रिपुरी सेना खाये 80 जून दांगा खायरोनी काउंसिल जागनी ओ जागांखा ओबो ओ दुइदुनि ओमान आगे कतरमा तंगमानी जों तिनी और समाय ताङै मा थांनाय चिनि हा कमामानि चिनि दफा कमामानि चिनि हुकुमो कमामानि चिनि मान थाइसेक जागमानि चिनि तंग थाइसेक जागमानि आबनो दै महारानी कम सामानि चिनि कमिनेन हिंदागो आसे बिसिरावै महारानी न दुइदुनि रेफारेन्स तुइ बार बार अटैक खाइजागो नरं नुखना पाताल कन्या जमा दिया टिप्रासाना फियोग नाय एनआरसी खाइनाय सीए खाइनाय नै हाजार हाजार जतनि थाने रां थुमै क्लां थांमानि टिप्रासारक न 10 न बिखाइबाय एसा टिप्रासार मुक्ति माया बरं न बिखाइबाय रहय एसा जों बुद्रिया नै सावैनरनि थाने रां क्लां थांमानि आबनि जि बुखरक मिस अरब साइड बा चावै फ्लेका फुनुगै बरं कक सिंना नायो जों रां रहमानि आसुक सावनारो बायचु न जों निनि लगे तंमानि नों आबनो चनो खिबिवै नों आरो बर थांका जों रां रिमानि जोंना सापर्ट खाइजामानि खाइमानि न सापर्ट खाइ जों बुजामानि आबनो उत्तर नंरिदि मानि बरिमाया बीजेपी बाय थांलाय बताबो पुलिस बा थांखुनोगै पुलिस बा थांलाय चिनि बुरि रगनो अब हाइके बुरिओ हाइके खितारो तुयो एमपी आम चायो खराब से माफिया तोनिया बीजेपी माफिया खराब से माफिया तोनिया बाय बेनी खराब से चुनतोनारिया आं चैलेंज खाइनो रनो साओ वी विल रिमूव ऑल ऑफ देम बरं पुलिस खाइनाय पुलिस बायसोनो बुप्रास ताकिरिदि महाराजा तंगो खरक दक्सि जों तंगो ताकिरिदि रिखारि लाइसिनाय थैगा थैलाइसिनाय दफानो फालाइलिया दफानो फालाइलिया चिनि सिरि सिनि चिनि बुबानि बुमं चिनि राजबारिनि बुमं चिनि महाराजानि बुमं चिनि टिप्रासारनि फियो यासाक चिनि ओ महाराजानि बुमं जों सासे फालफिया जों यगनानि नांनाय यगना थांथानिओ पुलिस बाथाम बीजेपी टीपीएफ जेसेबानो ताबो बसखाङो फाइसितो जों हकनाय जों हगै पुलिसखौ खायनाय दफाना फियगनाय नरक बुबाग्रानि लगे तंदि मुक्ति तासेदि सबातायबो गतर बसखाङो जों सोनामना नाङानो सबातायबो गतर खायना नाङानो पुलिस बसुबां जों पुलिस रावनाबो सानानमो जंगो चिनि बुखुरक शान्तिप्रियारो बाचावै बर प्रोटेस्ट खाय फुनु तंमानो नरगम हायके नरक टियार गेस सारगो बरन बुगो जों नरना कायसा सिनि नारनाय जों फायनाय विधानसभा जों साराकेबो सरकार खायनिया वी विल सी ऑल ऑफ यू जों नरगनो नायनाय ताकिरिदि चबा चिनि ताबो बसखाङो जों तेबो थांसां लाय नांनाय जों थिनाङा पाइथागो जेअर खरक दचिनि बुखरक साक दुखुमांखा जोंनिको महाराजा नांसा महाराजा जों फाइना मुजुमनि जेदिन गटनाङो आं बबाय महाराजा बाय बबाय न आं दं जेदिन गटनाङो बादिन फाइना मुजुमनि बुफाग्रा आं सागा हायाको जों थांनाय कयदिन परिसिन बुखुग्र हाय आबन बागै जय जागा बुखुग्र निसाकाव चप्रब जानाय बुखुग्रनि मुक्ति ठिकानाय आ जागा महाराजा दङो जों दङो बेफोर फातङो तुके बनाया नरक खुद चादी आसुक साइनो जत